सांग्रां जा अमा बेदर जानो मोजां मोनगिरि नोंथांमोना सांग्रां जा नङाब्ला गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ नोंथाङाबो बे समाव रायजोआव गिख्रंथाव स्वाइन फ्लू भाइरास गोसारनायनि रादाब नंगौ आसामनि शिबसागराव गिख्रंथाव आफ्रिकान स्वाइन फेभार भाइरासआ गोसारगासिनो दङ होननानै मिथिनो मोनदों सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला शिबसागर जिल्ला खुंथाया दायो अमा बेदरनि फालांगि हान्था मेला आरो गुबुन खामानिफोरखौ आबुङै बन्द खालामदों मख'नो गोनांदि शिबसागरनि माखासे ओनसोलफोराव आफ्रिकान स्वाइन फेभारनि इपिसेन्टार्स महरै फोसावनायनि उनाव गुबुन रायजोनिफ्राय अमा लाबोनायखौ आबुङै बन्द खालामदों मावख'आरि रिपर्टनि बायदिब्ला डेम' सार्कलनि आवथायाव थानाय एक्र'नि ग्रान्ड आरो बर' देवधाइ जापि साजियाजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव बे बेरामनि गोसारनायखौ नुनो मोनदों गिख्रंथाव आफ्रिकान स्वाइन फेभार भाइरासनि गोसारनायखौ होबथानो गोख्रों राहा लादों शिबसागरनि जिल्ला बेंगिरि आयुष गार्गा बे समाव गासै जिल्लायावनो गुबुन जायगानिफ्राय गोथां अमा लाबोनाय अमा फिसिनाय आरो अमा बेदर रोगानायफोरखौ बन्द खालामनो गोख्रोङै बिथोन होदों बेनि अनगायैबो अमा बेदर आरो बेजों सोमोन्दो गोनां दिहुनथायफोरनि फाननायजों लोगोसे अमा बुथारनाय बायनाय एबा फाननायखौ आबुङै बन्द खालामनोबो बिथोन होदों